लोगोफोर जोंहा ए ग्रुपावनो दायो सासे दंबायो दा बिथाङाबो प्रेक्टिकेल आयदायाव माबायदि बाहागो लायो बेखौ नोंथांमोनाबो फारि नायलांदो दायो बे समाव नोङो नोंनि सिनायथिखौ होना लादो दे रबिना बसुमतारी ना रबिना हाजवारी जागोन दायो बे समाव गिबि गिबियावनो नोङो बागुरुम्बानि थालखौ दामग्रोलाय दा बे समाव नोंबो दाउस्रि देलायनि देंखोखौ बुनो दायो बे समाव नोङो दाम बैसागुनि सानखौ दामना देखायदो आर'जनि थालखौ दामलाय बुजाबनायनो दामदों थिगानो जाबायमोन ओमफ्राय सेकेन्ड स्टेपआव मानो बुजाबफिनाखै नों दायो बे समाव दाम नोङो खामनि गिबि गाहाय गेलेथाय बुलांफारि बेखौनो दामबाय थानाय दायो बे समावबो नोङो जायखौ जों रिमिक्सआव दामदोंमोन ना हामदों साला होननानै बेखौ बुलाय नोङो जाबाय दे दायोबो नोङो जायखौ जों आलाबाव दामदोंमोन हाबनाय आरो ओंखारनायनि दै बेखौ दामनो दायो नोङो दाम दाल थुंग्रिखौ दामदोंमोन दाल थुंग्रि नों माबायदि दामदों फार्स्टनिखौ बुंलाय फ्रिउ दौ दागोन माथो फ्रिउ फ्रिउसो गाबनाय बायदि दहाय नों फ्रिउ फ्रिउ दामदों दे जासिगोन दायो बे समाव नों ओरैबायदि तालखौ दामलाय नोङो रिंसारथि फारिखौ आरोना दागोम फ्रिउ दागोम गोमता गोम दौ गोमता गोम दौ ता गम दौ टाप टाप टा ता गम दौ टा दायो बे समाव नों दाम
जायखिजाया मोनसे देंखो दामनानै थांदो दे नोंनि गोसो बायदि जायखिजाया मोनसे थाल दे आलागोफोर जोंहा खामनि ए ग्रुपआव प्रेक्टिकेलाव जोंहा बेनो लास्टमोन दायो जोब्बाय दे